लांखांलायबाय तालिया तालिया टेटेटिउड बेखौ जानोसै दिनै पार्टि गाइस भलि देरहानायनि प्राइज इनाम मोनदों माने बेखौ इनाम हाय फ्रेन्ड्स जों नैयाव दायो भलिबल लांफैनो फैदों नै गेलेनायखौ नुगोन गाहायनिफ्राय स' जों दायो लानोसै बेखौहाय भलिबल नै ओमफ्राय नेटबो लानोसै जोङो ओमफ्राय लानानै थांसै गेलेहैनोसै दा गेलेनायखौबो नुगोन स' स्टे टिउन ओमफ्रायहाय दायो जों लानोसै आरोना लानानै थांसै दखानाव नै मा बिथाङानो बे दखाननि अनारा आरो दिखियाजुलियाव फैयोबा ओरै बिथांनि दखानाव फैनो हागोन गोबां स्पर्ट्सनि थाखाय मा नांगौ दं गासिबो नांगौ बेसादफ्रा दंजोबो नै दखानावहाय ट्रफिफोर नांगौबाबो लांफैनो हागोन फ्रेन्ड्स ट्रफिफोरबो दं आरो बेडमिन्टन दं ओरैहाय बेटबो दं बलाथ' बल दं बुट दं बेसेबां नांगौ नै फुरा दंजोबो स्पर्ट्सनि मालफोर दंजोबो नै फुरा दायो लांफैनो हागोन नोंथांमोनाबो आरो बेथ' कि হয় दाम्बलबो दं नै दिखियाजुलियाव बेल' गंसेल' दं स्पर्ट्स दखान ने स्पर्ट्स दखान बिथांनि बेयाव लांफैनो हागोन बिथाङा जोबोद मोजां माल लाबोना दोनफैयो स' जोङो दायो थांसै बलखौ लानोसै लाबायानो जों लाखाबाय आरोना बलखौथ' जों बेखौ लाबाय नेभिया लाबाय नै नेभिया ओमफ्रायहाय नेटबो लाबाय जों सानैजोंल' लांफैदों माखासेया फैयासै पार्टियावनो फैनोसै दे सोदो दे माबा अके हायोसै हा ठीक আছে दे बाय बेनो बिथांनि दखाना बेनो नै गोबां केरेम बर्ड बायदिसिना फुरा दंजोबो नै फुल ओरै स्टेट बेंकनि अपोजिटआव दं स्पर्ट्स दखान नै बेनो नै नुदोंना फिटनेस हाब जिम बिनि गाहायावनो मोनगोन नै बिथांखौ बेयावहाय स' दायो नै थ' जों दायो थांनोसै फ्रेन्ड्स जोङो थांसै नोंथांमोना नायबाय थादो बियो दिखियाजुलि टाउन ओरैहाय स्टेट बेंक दं आरो ओरैहाय दङ पुलिस स्टेसन स' जों दायो थांनोसै स' स्टे टिउन गाइस बला प्लास्टिकआव सोबाय नै जोङो एकदम मेगनाव हेलमेट गानाखै दिनै मेगनाव हाद्रि हाबजोबनायखाय दसे थाथ'बाय दायो थांनोसै बागानाव थाथ'दों जों ओरैनिफ्राय फैदों स' गेलेनायखौ नायनोब्ला भिडिअखौ स्टे टिउन खालामबाय थादो दा गेलेनायगोन जोङो मोदोमाथ' उदैयाथ' गेन्द्राद्रासो जाबाय नै गेलेनो हागोन ना हालाथाय बारनोथ' हानाय नंला बायदि मोनखादों बिथाङा होखावो जोंना बुनाया फिसासाना दा नुगोन र' होखायो स' स्टे टिउन साहा लोंनोसै नै साहा ओंखाम जाना फैखानायखाय जेबो जाला साहाल' लोंसै लाजिदों बिस्कुट जानोसैलै बिस्कुट लुगैनाङा दै गानसे जावदों जावमारदों ने खाथ्रा जाबायलै नै बैनाय नै जायाखै खाथ्रा जाबाय जायाखैलै ओमफ्राय लांफै नै आयो मा खाथ्रा जागोन नै ओरैसोनो बै नै ओरैसोनो बला जोंना ओरैसोनो नै हनै ओरै खुन्थाय नै मेगन मा नामा नङा दानि दिनखाना ओरै नै नेटआ इयाव गायनोसै जोंना स्कुल एलपि स्कुल बियो गामिनि बेयावनो गेलेगोन बला नै बेयाव खानोसै ओइथिं दोनसै खुन्थाखौ ओरै खानोसै ओमफ्राय बला नै जोंना
ओरै सेंग्राफ्रा दाबो फैजोबाखै माथो बहा थांजोबखो ट्रेक्टर गाखोदों ए हाबानि माल लायदों अ गाबोन हाबा दंना लाय लाब्रु दे नैबेया नैबेया नाय लाब्रु ओरै खानसै फाइनालि जोंना गायखांबाय नेटखौ खाखांबाय गेलेनो सुरु जाहांबाय स' सेंग्राफ्रा सफैजोबाखै भलि गेलेग्राफ्रा दासिमबो स' बिसोर सफैजोबबानो जोङो गेलेनोसै रेडि जाबाय नै स' गेलेनायखौ नायदो स्टे टिउन नेदो गाइस सेंग्राफ्रा फैजोबबाय गेलेनोसै जों दायो रेडि जाबाय नै दे हरदो रेडि लागौ सुरु जाबाय खेला दिनै आंबो गेलेनोसै स्टे टिउन हाय फ्रेन्ड्स फाइनालि जों गेलेनोसै भलि लाब ना बबेथिं मोनखो जोंनिया अ दे जोंनिया मोनजेनबाय बुद' दे बबेथिं थांखो आयु इथिंसो थांबाय 1-0 नायदो दायो दसे गेलेनोसै बोरै जाखो लांखांलायबाय तालिया लागौ बोरै जाखो जल दबल' गोलैबाय हरथो दावखोदों बारबाय जोंना बारबाय ओरैबा एसे स्रां नुयो ओरैबा नुगोन नामा नायलाय नुदोंना नुदों मोनसिगोन जों देरहासिगोन बारनो हायाखै गेन्द्राद्राबाबो मोनबाय पइन्ट जेनथेन मा गेलेखो जों आया सोलोङा हाबाखै होनांगौ लिम्बुनि बायदिनो फनसो फैलायबायलै फन फैबा फन फैदों फन दानलांबाय जादों बुस्थुआ ओमफ्राय जालागासिनो दे जाबाय था ओइ स्रां नुबाय एबार फन फैबावबाय बरिया बारजाब फिल्म बानायदों बरियाथ' आरो स्टिना बाजाबलाबायनो
मोनसे बेर जाबाय बोरै जाखो इसोर खावसिगोनसो दे ओइ लायरै लाय हाग्रा फोनांबाय गाव ओइ ओरै थांनाय भिडिअ माने सेकेन्ड चान्स लानो बगायसिगोन खाबाय आङो बुनायलाय बाय स्टेज दे जोंना भिडिअ नुनो ओरैजाय मोजां नोंथां दे नायलाय बाय स्टेज मोजां नुयो नुदोंमोन दानि बल केस फैनाय सानजों अल टेस्ट जाबाय वार्निं अल वार्निं नायदो मा दामखो मोजां हागोनलै अल टेस्ट लास्ट जाबायना बिसना नुदोंमोन आयौ नुलांबाय थागोन फारि फारि अबेना नङा अबेना थागोन जादों जानो देरहाबाय मोनबाय फैसाया देखायदो ओरै देखायदो मोनबाय जोङो नै बे पार्टिया देरहाबाय जोंनि पार्टिया देरहाबाय गाइस बरिया केन्द्राद्राबाबो बुनायाव बारख'नो हायाखैबाबो देरहाबाय बारख'नो हायाबाबो देरहाबाय जोंनि पार्टिया लास्ट केन्द्राद्राबाबो देरहाबाय नै पार्टिया जोंना नैसोरो नोंलाय आं आरो नै खेला होगिरिसो खेला होगिरिसो नोङो आरो नोंलाय जोंना देरहानाया साहा लोंजेनबाय नोंसोर मोनलोंग्रोबाय जों लोंजेनग्रोनाय जाबाय दे ओमफ्राय जोंनालाय बेबोमोन नामा जोंना पार्टिया आंबो नै जागासिनो नै बेबो साला गेलेया गारा जादों गावसो सिगां जोंना जमा दोनजोबनायावनो मोनलोंबाय दे आंबो जिरायनोसै नैबे बिथां गामसा बर'आ साहा लोंसै बलि देरहानायनि माने थिख्लिखौनो बायखाबाय बायदि मोनदों जोंना दिनै बायखाबाय बायदि बायखाबाय नै जोंना लोंसै बलि देरहानायनि पार्टि बेयो दिनै जात्रानि साल' ओमफ्राय गेले लासाव 50 थाखाल' थाहैबाय माने लाबा बेखायनो ओरैबो दंमोन ने आसला बेनोमोन जोंना बुग्राया खारबायसो हनै बरिया नुदोंना साहा लोंसै देरहानायनिमोन ने बलि देरहानायनि माने बियो दिनैनि जों देरहानायखाय साहा मोनलोंबाय गोजासो दे साहा गोजा माने जाग्रा गैया आरोना गुदुंदा हमनो हाला साहा लोंबाय नै जोङो बलि देरहानायनि ओरै दं जोंना नै पार्टिया देखायलाय एसे बेबो आरो बेबो नैथिं मेना ओरै दंबाय जोंना बिथाङा बेनो केप्टेना खेला सामलायगिरिया आंनो माने बे जोंना सेक्रेटारि आरोना आं दा माने प्रेसिडेन्ट जानानै दं बे जोंनि बलि क्लाबनि नै बे जोंना माबा मा होनो आफादगिरि हमना ला बे आफादगिरि आरोना मा दाउ बेलाय दिनै जागोन बेखौ माने आङो स्पेसियेल पार्टि गाइस स्पेसियेल मेगनाव सख'गोनलै बेखौ जानोसै दिनै पार्टि गाइस बलि देरहानायनि प्राइज इनाम मोनदों माने बेखौ इनाम जानोसै माने बे दाउआ ओरैबायदि गोथाव आरोना ओरैबायदि मेजेम दं बे दाउआ मेजेम दं जानो बिराद मेजेम दं गोरानसो दां जेरावबो मेजेम नुफेराखै आं बेलेग दाउनियाव बेलेग दाउनियाव थिग दं दे
मेजेम दं मा दाउ दं बेलाय स' दिनैनि थाखाय बेखिनियानो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय